खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ मन्त्रि श्री उरखावगोरा ब्रह्मआ मुसलपुराव आइजोफोर आरो दैबानाजों खहा जाजानाय नखरफोरनो अनसुंथाइ रानदों। जौगाथायनि 12 सान हाबाफारिनि बाहागो महरै मानगोनां केबिनेट मन्त्रि श्री उरखावगोरा ब्रह्मआ मैया माइक्र'फाइनेन्स इनसेन्टिभ एन्ड रिलिफ स्किमनि सिङाव सा 225 आइजो मुलाम्फायारिफोरनो न'-डिय'स फोरमानलाइ राननानै होयो। बेनि अनगायैबो बेगर पुन्जि बिथांखिनि सिङाव सा 97 मुलाम्फा मोनग्राफोर आरो गं-8 दैबानाजों खहा जाजानाय नखरफोरनो राङारि हेफाजाबनि चेकफोरखौ गथायनानै होयो। मुसलपुर एइचएस फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय बे हाबाफारियाव ओनसोलारि सुबुं समाजनिफ्राय गोसो गुदुं बाहागो लानाय नुनो मोन्दोंमोन। बे फालिथायाव श्री ब्रह्मआ रांखान्थियारि उदांस्रिनि गेजेरजों आइजोफोरखौ गोहो होनाय आरो मिथिंगायारि खैफोदजों गोहोम गोग्लैनाय लोरबां नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय सोरखारनि रादायनि सायाव नोजोर होयो। बे हाबाफारिया गुदि थाखोनि जौगाथाय आरो सुबुं समाजनि जौगानायाव आइजोनि गोसो होनायखौ दिन्थियो। मुलाम्फा मोनग्राफोरा मददनि थाखाय साबायखर बावदोंमोन, जायखौ बिथांमोनहा बुंदोंमोन दि बिसोरो राङारि जेंनाफोरखौ बारग'नो आरो गावसोरनि जिउखौ दाफिननायाव मदद होगोन। नैथि खौराङाव दङ बिटिआरनि रायजो-राजाफोरा जेरैबायदि गोजोन आरो जौगानायखौ लुबैदोंमोन बेखौ थांनाय 4 बोसोराव मोननो हादों, प्रमद बर' बिथाङा बुंदों। बिटिसि सोरखार गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआरआव दावगानाय, गोजोन आरो जौगाथायजों बेखेवजानाय खुंथायनि 4 बोसोर फालिगोन। सोरखारा मोनसे गोजोन आबहावायारि नोजोर आरो आरोंदायारि महरै जौगानाय बड'लेण्डखौ जौगाहोनायाव गोसो होनायखौ दिन्थिदों। सनिबाराव क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव 2 कौटि रांनि एकाडेमि न' बेखेवनाय समाव सिएम प्रमद बर'आ 2020 मायथाइयाव मावख' सामलायनायनि उननिफ्राय गावनि खुंथायनि दावबायनायखौ दिन्थियो। बिथाङा अरायथा गोजोन गायसननाय, मोनसे ग्रिन बड'लेण्ड आरो स्मार्ट बड'लेण्ड सोरजिनायनि फारसे हाबाफारि आरो सुबुं अनसायखौ जौगाहोनो थाखाय सोरखारनि थाद'यै नाजानायाव गोसो होदोंमोन। गावनि आमोलनि समाव मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ बिबुंसार होनानै बर'आ बुंदोंमोन दि गुबैयै बेरेखा हान्जानिफ्राय जोंनि सोरखारनि गिबि दानफोराव बायनायनि बागै नंखाय रादाबफोर दंमोन। बबेखानि जों मोनसे गोजोन आरो रैखाथि गोनां बड'लेण्ड दानो थाखाय थाबथानानै थादोंमोन आरो ओनसोलनि जौगानाय आरो जौगानायनि थाखाय मेंनो रोङै खामानि मावदोंमोन। थांनाय 4 बोसोराव बिटिसि सोरखारा आबहावा संरैखाथिखौ गोनांथि होदों, जाय ओनसोलनि मिथिंगायारि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायाव गोनांथार माइल खुन्थिया मोननो हादों। मोननै हायुङारि पार्क, रायमना हायुङारि पार्क आरो सिकनाझार हायुङारि पार्कआ बेफोर नाजानायाव मोनसे मख'जाथाव बिफाव लादों, जाय जिब-जुनारनि रैखाथिनि थाखाय सोरखारनि बाउसोमनायखौ दिन्थियो। गावनि सोमखोर हाबाफारिनि अनगायैबो सोरखारा मोनसे ई-अफिस खान्थिजों लोगोसे गोदान डिजिटेल खुंथाय आगजुफोरखौ मावफुंदों। बे प्लेटफर्मआ हा रेबगान्थिनि सामलायनाय आरो बिफानारि हाबाफोरखौ मोजाङै सामलायनायखौ गोदान मुगायारि खालामदों। जौगालु बिथांखिफोरखौ नोजोर होनो थाखाय बिटिआर बिथांखिफोर लाबोनाया सिबिथाय होनायाव रोखाथि आरो बिबानखौ बांहोदों। बर'आ रायजो-राजानि रैखाथि आरो आखा-फाखा खुंथायनि थाखाय सोरखारनि रादायखौ आरोबाव नोजोर होदोंमोन। जों सरासनस्रा सुबुंफोरनि जौगानायखौ गोनांथि होनानै मोनसे दिदोम आरो खामानियाव बाहायनाय खुंथाय दाफुंदों, बिथाङा बुंबावो। गोजोन गोरोबलायनाय आरो सैथोथि मोनफिननाय आयदानि सायाव मिरुआरि फालिथायखौ भेरगावनि भेरगाव उदालगुरियाव खुंनाय जादों। बे हाबाफारिया बिटिसि सोरखारनि थाखाय मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया, जाय थांनाय 4 बोसोराव मोननो हानाय दावगानायनि नेरसोन आरो बिटिआर ओनसोलनि इयुननि थाखाय गोख्रों बिथा गायसन्नाय। जेब्लानो बिटिसि सोरखारा गावनि मावफुंनायफोरखौ फालियो, बेयो जौगालु हाबाफारिफोरखौ लाखिनाय, गोरोबलायनायखौ बांहोनाय आरो बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव गोबाव समसिम जोरनाय गोजोन आरो जौगानायखौ रोखा खालामनायाव गोसो होदों। थामथि खौराङाव दङ एमएलए लरेन्स इस्लारिया गिबि मन्थ्रिनि जौगाखां हाबाफारिनि सिङाव क'क्राझाराव रिलिफ चेक रानदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव थांखिजानाय 12 साननि जौगाथाय हाबाफारिनि बाहागो महरै क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव राङारि अनसुंथाइ राननाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिनि थांखिया गोबां जौगालु बिथांखिफोरनि गेजेरजों सुबुंफोर आरो हारिफोरनो थांखिजानाय हेफाजाब होनाय।
MLA लरेन्स इस्लारि, जाय गाहाय आलासि महरै हाबाफारिखौ दैदेनदोंमोन। बिथाङा प्रधान मन्त्रि फर्मेलाइजेशन अफ माइक्र' फुड प्रसेसिं इन्टारप्राइजेस स्किमनि सिङाव सा 331 मुलाम्फागिरिफोरनो राङारि हेफाजाब रानदोंमोन, जाय फालांगिखौ जौगाहोनो थाखाय बेगर फुन्जि होदों। बेनि अनगायैबो आसाम माइक्र' फाइनेन्स थुलुंगा आरो रिलिफ स्किम, थाखो 3 निफ्राय खोन्दो 2 नि सिङाव सा 119 दाहार लाग्राफोरनो रां होनांगौ फोरमानलाइ होनाय जादोंमोन, जाय क'क्राझारनि थागिरिफोरनो मख'जाथाव दाहारनि रेहाय होयो। मोनसे मख'जाथाव आखुथाया जाबाय 4,586 खैफोदजों गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरनो राङारि हेफाजाब होनाय, जेराव आबादनि खहा, न'नि खहा आरो जि-जोम आरो आइजें-आइलाफोरनि खहा जानाय बायदि थाखोफोर दंमोन। बे गोबां बिथिंनि रिलिफ पेकेजनि थांखिया जेंनाफोरखौ बाङाइ खालामनाय आरो मोनफिन्नायनि नाजानायाव हेफाजाब होनाय। सुबुं थुबुरमाजों रायज्लायनायाव MLA लरेन्स इस्लारिआ गिबि मन्थ्रि शर्मानि दैदेननायखौ बाख्नायदोंमोन आरो बे बाथ्रायाव गोसो होदोंमोन दि बेफोर हाबाफारिफोरा खौसेयै जौगाथायनि थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। बिथाङा बुंदोंमोन दि राङारि हेफाजाबआ सुबुंफोरखौ गोहो होगोन आरो रांखान्थियारि दिदोमथिखौ बांहोगोन, क'क्राझाराव अरायथा जौगानायखौ रोखा खालामगोन। बे हाबाफारियाव SDC कविता डेका, नित्या विनोद वारी, जिल्ला खुंथायनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो गुबुन मुंदांखा स्टकहल्डारफोरजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन, जाय ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय सोरखारनि सोलिबाय थानाय नाजानायाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थियामोन। ब्रैथि खौरांआव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया गलाघाटआव गुबुन गुबुन बिथांखिफोरनि सिङाव अनसुंथाइ रानदों। आसामनि गिबि मन्थ्रिया सनिबाराव 12 साननि जौगाथाय हाबाफारिनि बाहागो महरै गलाघाटआव गुबुन गुबुन बिथांखिफोरनि सिङाव अनसुंथाइ आरो रैखाथि रानदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला 5,000 नि बांसिन आइजो दाहार लाग्राफोरा गावसोरनि माइक्र'फाइनेन्सनि दाहारखौ सुख'नानै न' डिउस फोरमानलाइ राननानै होनाय जादों। 2,000 नि बांसिन नखरफोरनो दैबाना रैखाथि अनसुंथाइ होनाय जादों आरो 200 आइजोफोरा साफ्रोमनोबो 40,000 रांनि बेगर फुन्जि मोनदों होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदियैब्ला गिबि मन्थ्रिया 15 दिसेम्बरनिफ्राय रेशन कार्ड राननाय आरो 15 निफ्राय 28 दिसेम्बरसिम अरुण'दय बिथांखिनि थाखाय मुलाम्फा मोनग्राफोरनि सायख'नायखौ फोसावदों। बिथाङा आइजोफोरखौ गोहो होनायाव सोरखारनि गोसो होनायखौ गोसो होदोंमोन आरो बेखौ आसामनि जौगानायनि मोनसे गाहाय बाहागो बुंदोंमोन। बाथि खौरांआव दङ चिराङाव जौगाखां बिथांखिफोरनि थाखाय CM प्रमद बर'आ अन्थाइ खाम्फा गायदों। BTRनि CM प्रमद बर'आ बृहस्पतिबाराव चिराङाव जौगालु बिथांखिफोरनि थाखाय गोबां अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो थांनाय बुधबाराव उदालगुरियाव हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि गोदानै लुफुंजानाय प्रडाक्सन काम ट्रेनिं मिरुखौ बेखेवदोंमोन। बृहस्पतिबाराव बर'आ आमलाइगुरि बड'सा LP फरायसालियाव सिमा इन्जुर लुनाय आरो GCI सिट सोलायनाय, आमलाइगुरि मडेल अंगनबाड़ी मिरुआव सिमा इन्जुर लुनाय आरो 11:47 रिंगायाव सिमा इन्जुर लुनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। बिथाङा बुंदोंमोन दि चिरां जिल्लायाव एकसम आदर्श ग्राम यजनानि सिङाव आमलाइगुरि मडेल गामियाव बिथायारि सानज'थाय जौगाथाय बिथांखिफोरखौ आखायाव लानाय जादोंमोन। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन MLA निर्मल कुमार ब्रह्म आरो EM सायखं बसुमतारिया। बेराफारसेथिं बर'आ बोसोर 2023 निफ्राय 24 मायथाइनि थाखाय मैना अट'मेटिक हेन्डलुमाव रोंग'थि जौगाहोनाय फोरोंथाय आबुं जानायजों लोब्बा लाखिनानै अदालगुरि जिल्लानि रोंग'थि गोनां आरो खस्थ' खालामग्रा सि दाग्राफोरनो बुधबाराव जेक्वार्ड मेसिन आरो एक्सेसरिजजों लोगोसे फ्लाइ शटल फ्रेम लुमफोर रानना होयो। बिथाङा बे फालिथायाव उदालगुरिनि लोगो बिथोनगिरि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि मावख'नि सिङाव गोदानै लुजानाय दिहुनथाय लोगो फोरोंथाय मिरुखौबो बेखेवदोंमोन। बर'आ बुंदोंमोन दि BTR सोरखारा BTRनि सि दाग्राफोरनि गासै समाजारि रांखान्थियारि जौगाथायनि थाखाय गोख्रोङै नांथाबना दं आरो फैबाय थानाय समाव बिसोरनि जौगानायनि थाखाय साबसिन खाबुखौ बांहोबाय थागोन। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।